खुलुमबाय आसाम विधानसभा बिसायख'थिया जेसेबांनो साखाथियाव मोनफैदों बे समाव जि राजखान्थियारि हान्जाफोरनि जि गोहो दिन्थिनाय जि हाबाफारि बेखौ जोङो नुनो मोननाय जादों। दायो दङ आङो नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे नलबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव आरो जि दिनै नलबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव जि मिरु इउपिपिएलनि बानजायनायाव जिथु दिनै जि मोनसे मेगा कार रेलि हाबाफारि लानायखौ जोङो बे समाव नुनो मोननाय जादों। जिथु दिनै नैबे उदालगुरि नलबारि जि फोथार बेनिफ्राय जागायनानै जितु क'क्राझारनि जि दतमासिम बिथांमोना मोनसे मेगा कार रेलि हाबाफारि लानायखौ जोङो दिनैनि सानाव मिथिनो मोननाय जादों आरो बेयाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोना दङ। बेयाव जोङो बाहागो लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नैबे समाव आं मिथिनो नाजागोन जितु सोनाब क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारिया आंजों लोगोसे दङ। आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजानि जितु मोनफ्रोमबो हाबाफारिनि सायाव जि बिटिसिआव 4 दान जाबाय हाग्रामा महिलारिनि जि सरकार खुंनाय, दिनै नोंथांमोना गोजोन खौसेथिनि थाखाय मेगा कार रेलि लादों, मानो? इउपिपिएल जि हान्जा, बे हान्जाया थांनाय 5 बोसोराव बिटिआरनि सरकाराव दङमोन आरो बे सरकारा थानाय समाव जोंनि बिटिआर हालामाव गोजोन आरो खौसेथि दङमोन। गुबुन गुबुन हारि हारिसाफोरजों मोजां मोनसे सोमोन्दो दङमोन। इउपिपिएल हान्जाया बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर हालामाव गोजोन गायसननो थाखाय खामानि मावदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा बुंदों जे इउपिपिएलआनो मोजांमोन, इउपिपिएलनि सरकारानो, आरो बेनिखायनो दिनै बायदिसिना हाबाफारि जों लादों जोंनि पार्टिया जे फैबाय थानाय जितु बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिटिआर हालामाव जि 15टा जि एमएलए समष्टि दङ बेनिफ्राय बांसिन जाहाथे जोंनि हान्जाया देरहानो हायो। मानोना जोंहा माखासे जे आद्रा थानाय जोंनि जे खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ गोजोनै जों मावफुंलांनांगोन। जोंनि गेजेराव जाहाथे खुनु हारियारि दाङाबाजि जेन' जाया, गाज्रि थासारिफोर जेन' जाया। मानोना गोबां खस्थ'नि गेजेराव बिटिआर हालामाव गोजोन गायसननाय जादोंमोन। दा बेनिखायनो जोंनि जे पार्टि, बे पार्टिया रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदि दायो जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि जे हान्जा सुरनाय, बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। नोंथांनि बायदिब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसिआव गोजोन लाबोनो हायाखै नामा? बे जोंनि बाथ्रा नङा। रायजो राजाफ्रा बुंदों जे इउपिपिएलनि जे सरकार, बे सरकारा मोजांमोन, जोंनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि दङमोन, खुनु हारियारि फारागथि सानलायलायनाया गैलामोन। दा बेबायदि बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुंगासिनो दङ। बिनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे मोजाङै जोङो बाहागो लानो हायो, बिनि थाखाय रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदि जोङो बे माखासे हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ, जाहाथे जोङो गोख्रों जेन जाफिननो हायो। गाहाय मोन्थोरा माने गोजोन, खौसेथि आरो दावगानाय। जोंनि हालामाव जोङो गोजोन आरो खौसेथि आरो दावगानायनि थाखायनो जों खामानि मावो। नंगौ बिथाङा जितु सोनाब क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारि आरो बिथाङा बुंदों जितु 4 दान जाबाय बिटिसिआव हाग्रामा महिलारिनि जि सरकार खुंनाया आरो बिथाङा जितु ओनसोलाव बा हालामाव गोजोन खौसेथिखौ लाबोनो हायाखै होनना बुंदों। बिनि थाखायनो दिनै जि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया नैबे समाव जि नैबे मेगा कार रेलिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै। नैबे समाव आङो केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि।